खालामनानै जोंहा बेखौ आं दहायनो एसे आगोलाव बुंलांखाबाय जोंनिनो आइनिलाखौनो दिनैनि फ्लेगखौ हस्टिं खालामनो थाखाय आं गोसो गोरबोजों गुरै खावलायनो थाबाय आरो हस्टिंनि थाखाय आं गुरै खावलायनो जाबाय। पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय जय। पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ओम पूर्ण ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। जोंनि माइदांगुरि ब्रह्म समाजनि नुजाफैनो हानाय आइमोन आफामोन, जों दिनैहाय दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि जोनोम सान फालिनो थाखाय जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारि लादों। सेथियाव जोङो ब्रह्म जयग होखांनायनि उनाव जों दिनैहाय नैथि फारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो नाजाबाय आरो बे फिरफिलाखौ माइदांगुरि ब्रह्म समाजनि आइजो आफादनि दैदेनगिरि बिथां नीला नार्जारिनिसिम आंनिफ्राय गोजोननाय हामग्लायनाय थाबाय जे जों मिथिगौ दिनैहाय 1 सेप्तेम्बर 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालि दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादखौ दानाय जादों। बे खोथाखौ बयबो मिथिखागौ। जों मिथिगौदि 1938 मायथाइयाव जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जेब्लानाखि रुंसारि जायो, बिनि उनाव फ्राय 34 बोसोरसो जोंनि गेजेराव गोरोबलायनाय मिथिलायनाय जगाजग गैयामोन। कार्बि आंलं, लखिमपुर, ओरै दुधनৈ, जों गवालपारा, क'क्राझार, ओरै मुसलपुर, उदालगुरि, तेजपुर बायदिसिनाजों जों सोमोन्दो गैलायामोन। नाथाय मोजां खबर बेनोमोनदि जे 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालि दानि गुवाहाटीयाव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउस, बे रेस्ट हाउसआवनो जे बै समनि आसामनि सासे गेदेमा ट्राइबेल मिनिस्टार उत्तम चन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे आफाद जानानै थाङो। बे आफादावनो थांखि लानाय जादोंमोन दि जोङो आसाम हादरनि जेसेबांनाखि ब्रह्म सुबुंआरिफोर दङ, जों खौसे जानांगोन। जोङो समाजखौ जयै गायसननांगोन। जोंनि समाजनि नेमखान्थिफोरखौ जों खौसेयैनो ज' फालिनांगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव खौसेयैनो बोसोरारि जथुम खालामनांगौ होननानै जोङो बै समाव बिथांमोनहा मोनसे थिरांथा लायो आरो बेयावनो गिबियाव सदौ आसाम ब्रह्म धर्म परिचालना कमिटि मुङैनो मोनसे कमिटिखौ दानाय जायो। नाथाय 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालि बेखौ गिबिनि थाखाय दाफुंदोंब्लाबो बेयो 1976 मायथाइयावसो जेब्लानाखि मुसलपुर टाउनाव मुसलपुरनि ब्रह्म मन्दिराव मोनसे बोसोरारि जथुम जायो। 1975 मायथाइनि 22, 23, 24 मायथाइखालि बेयाव दाफुंनाय जादोंमोन आरो बे दाफुंनायाव गुदि आफाद हिसाबै गिबियावनो जे आफादगिरिखौ रबिराम ब्रह्म दैमारि, बे जाबाय गवालपारानिमोन, बेखौ आफादगिरि फाथिदों आरो लेङाइ आफादगिरिखौ नङा आंना गोरोन्थि जाबाय एसे, जे आफादगिरिखौ जादब ब्रह्म दैमारि आरो लेङाइ आफादगिरिखौ बेबायदिनो रबिराम
ब्रह्म आरो बिनि उनाव नेहाथारिखौ जोंनि जगेश्वर ब्रह्म आरो लेङाइ नेहाथारिखौ उद्धब ब्रह्म आरो रांगिरिखौ लक्षन ब्रह्म दैमारि बिथांमोनखौ बेबायदिनो आबुं मोनसे कमिटि दानानै लानाय जायो। बेनिखायनो जोङो जुदि 1975 मायथाइयावनो जुदि बिथांमोनहा गोसो गुदुं जानानै जोंनि आसाम हादराव थानाय ब्रह्म धोरोमफोरखौ जुदि खौसेयै मोनसे आफाद दायामोनब्ला जों दासिमबो गावबागावैनो थागौमोन। बेबायदिनो जोङो जोंनि आफाद दाफुंनायनि उनावसो ब्रह्म धोरोम दैदेन आफाद दानो हादोंमोन आरो मा। जेखि जादोला बे 1 सेप्तेम्बरा जोंनि थाखाय मोनसे गोसोखांथावना सान आरो बेखौ जोङो दायो जेसेबांनाखि ब्रह्म सुबुंआरिफोर दङ जों खौसे जानानै 1 सेप्तेम्बरखौ फालिनांगौ आरो फालिलांबाय थागोन। ओंथिया बेनो जे बाहाय मोनसे गिदिर जारिमिन हाबनानै दङ। बे 1 सेप्तेम्बरनि हेफाजाबैनो जोङो आं दहाय गोजौआव मख'नाय खौसेथिनि बान्दो बोसोरारि जथुम नांगौ, थिग बेबायदिनो समाजखान्थिखौ खौसे खालामनांगौ, नेमखान्थिखौ मोनसेल' खालामनांगौ, बेबायदिनो दावगालांनानै जोङो बे फिरफिलानि सिङाव जोङो थाबाय आरो जोंनि जिथुनाखि फिरफिलानि गाबा बेनोसै जे गेरुवा गाबनि बेखौ नागारनाय त्याग खालामनाय, गावनि जिउखौ बाबसोमनाय आरो जोंनि गेजेराव फिरफिलानि गेजेराव ओम मन्त्रखौ लिरनानै जोङो जोंनि बे फिरफिलानि सिङाव थानानै जोङो ब्रह्म हिसाबै जोङो थांनानै थागोन आरो गासैबो जोङो बे 1 सेप्तेम्बरनि गोसोखांनाय सानाव नुजाफैनायनि थाखाय गासैबो जोंनि समाजनि मानसिखौ आङो साबायखर बावनानै एसेयावनो आङो सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि हाबाफारिखौ जों बेयावनो फोजोबबाय।